बुरजा खामानि दङ थगायनाय नासयनाय बड'लेण्ड होनबा बुलायनाय खुलुमबाय बन्धुमोन दा नोंथांमोना नुनो मोनदों खायसे बिपिएफ दोलोनि बा बर' हारिनि माखासे इन्टेलेक्चुवेल माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो बुंबोबाय थादों आबसुआनो इउ पिपिएलआनो आबसु होननानै दा बे बेलायाव नोंथांमोना नुनो मोनदों दिनै बाइ इलेक्शननि फोसावदिं मेलाव दिनै आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो जे थाफादों अब्ला बायदिसिना जेंनाफोर गोदान सरकार बिराद बुरजा खामानि दङ थगायनाय नासयनाय बड'लेण्ड होनबा बुलायनाय बेफोर गासैबो दावराव दावसि गोजामोन दा एकदम शान्त जाजोब्बाय ओरै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरायसम जोंखौ मदद खालामो दा दिनै जोंहा पीयूष हाजरिका दङ जिखिनि गामि सोनाय दाननाय गाव अन्तर्भुक्ति কৰা गाव काटा বিভিন্ন কাম বিলাকৰ দায়িত্ব দিছে পীयूष हाजरिका स्कुलनि खामानि मावनांगौ मानिबा खामानि मावनांगौ गामि माने फरेस्टनि खामानि मावनांगौ थायो दा ओंखायनो बिखौ लानानै फैदो आं दि रायजो राजानि सिगाङाव जाहाथे दिनै बुंना थांनो गोनां जायो এই কারণে খাতি কৰিব লৈ আহিছো মই গাঁও কাটা গাঁও কমোৱা ফৰেষ্টত গাঁও কমোৱা সব দায়িত্ব মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া একেদম আমাৰ মন্ত্ৰীক দিছে स' সেই কাৰণে दा खोथाया जाहैबाय नैबे सरकार दानायनि इलेक्शन नङा नैबे जे इलेक्शन जागोन दा बेवहाय सरकार सिफायनाय सरकार दानायनि इलेक्शन नङा 2026 आव जेब्ला 126 टा एमएलए सिटआव इलेक्शन जागोन अब्लासो सरकार बायनाय सरकार बारायनाय जायो नैबेयाव सरकार बायनायबो गैया सरकार बारायनायबो गैया बेवहाय मात्र साबाल' एमएलए नि इलेक्शन बे साबानि गेजेराव जोंहा मोनसे मोनगोन सिडलियाव जोंहा सासे बर' एमएलए देरहागोन ओरै एजिपि आ सासे देरहागोन माबायाव बङाइगावआव बाखि साथाम बिजेपि आ गेलेगोन दा बे बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल सरकार सोलिगासिनो दङ इउजि ब्रह्म बिथाङाबो मन्त्रि दा बेबायदि गासैबो खामानिखौ मोनसेनि उनाव मोनसे खोब डिसिप्लिनाव आरो सिजिलाव जों मावगासिनो दङ मानो जाय बाथ्राखौ दिनै बिपिएफ लिडारफोरा इउ पिपिएलआनो आबसुआनो इउ पिपिएल होनोब्ला आबसुफोरा दुखु मोनो नाथाय दिनै बाइ इलेक्शननि फोसावदिं मेलाव बिथाङा प्रमद बर'जों थाफादों मानो थाफानो मोनखो हा आबसुआ इउ पिपिएलनिल' नामा बिपिएफनि नङा नामा कंग्रेसनि नङा नामा बिजेपिनि नङा नामा अन्य दलनि नङा नामा बा अभारअल बर'फोरनि थाखाय नङा नामा अब्ला बे सासे आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै मानो थाफाखो कुइसना बेसो दा बेखायनो जों बुंदों आरो प्रमदआ मा होननानै बुंदों गाव सरकार सालायनायनिफ्राय बा 2020 मायथाइनि उननिफ्राय बिराद बिटिआरआव गोजोन फैबायनो गोजोन फैदोंब्ला मानो इलेक्शन खालामखोबाय बेफोरखौ लांबा बायनो न' बां सिफायबायो नामा बेफोरलाय दाउ फारौ लांबा बायनो गैजायिखाय फैसानि जारिमिना जोबोद गुसुं आङो तामुलपुरनि सौरागुरिनि जोबोद जौ फाग्ला सासे बिफानि न'खराव जोनोम जानाय सासे सेंग्रा आं बुजायो जों बेहायनो बे बड'लेण्ड हाया जोंनिनो हा कन्टेक्ट लाना हाफायजोबबाय बे गासैबो दा जोंखौ इलेक्शन खालामफैबावनो मानसिखौ दा हिनजावफोरखौ लांग्रोबाय आरो दा हौवाफोर लांनो फैबावोनो रायजोफोर मोजाङै था जों दा जोङो बेखौनो सानदों जाहाथे फेरेंगाया दिनै एम जानानै जोंनि बे हाग्रा बंग्रा थानायखौ मोजां थासारि मोनसे जायगा होनांसिगौमोन आरो दिनै नै जोंखौ बिफां लाइफां गिदिर गिदिर बिफां लाइफां दानफायो होनदों खिन्थु बे बिफां लाइफां मैल'बान बिफांखौ बिसोरनो गासिबो फाननानै जाजोबखाबाय सोर गावथार जालांखोबाय सोर जिनाहारि जालांखोबाय बेफोरखौ मानो बुङाखै दिनै नोंथांमोना हा होदों होनबाय थायो मानो एक्सेप्ट खालामजाया हो सार्कोल अफिसाव थांबा मानो एक्सेप्ट खालामा माखौ हा होदों होनबाय थायो ए हानि लेखाखौ जों सिनाया आरो
नोंसोरनि हानि लेखायाव दाग नाम्बार दं ना मा दं ना सिट नाम्बार दं जेबो गैया जाम्बा थां पाब्लिकफोरखौ बेसेबां थगायनो नोंलाय जाम्बा 9 एप्रिला फैगासिनो दं रेडि जागोन ना जायाखै नोंहासो बुंना लादों सुइसाइड जागोन होननानै आसामनि सोर केबिनेट मिनिस्टारनि लांगोनायाव सुइसाइड जाना थैहैदो नोङो बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आसामनि केबिनेट मन्थ्रिखौ आं बुंखाबाय नोंनि खामसालियाव थांना फासि नांना थैगोन आं होनना बुंखादों दा बे थारिखआ माला जायो मिथिबाय एप्रिलनि 9 तारिख गोलैयो 8 तारिखआ जोब्बाय नालाय 8 तारिखआ 5 बोसोर फुरा जाबाय नालाय 9 तारिख गोलैनोसै बेना तारिखआ बेखौसो आं बुंबाय थादों बे आं बुंनाय खोथा मा गावसो बुंना लादों 9 तारिख एप्रिला जाहैबाय प्रमद बर'नि थैनाय सान बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बोसोरे बे थैलागि दाथै जों खिन्थु थैनाय सान फालिखागोन आंथ' मिथिबाय उफाय गैया मानिखाथारनांगौ बे 8 तारिख एप्रिला 5 बोसोर फुरा जाबाय अखानायै 9 तारिख बे थैयो ना थैया आं मिथिया खिन्थु आं हले फालिखागोन थैनाय सान नङा होमबा बादा थैनाय खोथा गैया मानिनांगौ नङा होमबा खोथाफ्रा बेबायदि आरोखि मा बुंनानै लायो बेफोरखौ मा दरखार दं बिदि बुंनानै लालाबायनो मानो बुङो फाले एथ' सिरियास खोथा गावनो बुंनानै लाबाय थांनानै सुइसाइड खालामना थैगोन आं होनना बुंथारबाय मोनसेबोथ' जायाखै ओइ दामना हो आंनाव मानसिफोरनो फाथायहर कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन ओंखायनो जोङो दाबि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन बिराद फाग्ला बुंना लायो नुबाय नोङो सोरबा जाथि दानाया मा बिगुरजों जाया ना मा होनदों माबा बिगुरजों जाया मा होनदोंलै थैहै नोंसो बुंना लादों जों नोंखौ फर्सफुलिबो खालामा मिथिबाय जों नोंखौ जबरदस्ति खालामा नारसिना जों खिन्थु नोंसो खोथा होना लादोंना नों खोथा होनाय बायदि नोंहा मावबानो जाबाय अब्लासो नोंनि कमिटमेन्टखौ नोङो मावफुंदों होननानै सानजागोन मानसिया थैनो खुगायाव मैया थैनो आगानाव मिथिबाय बे नोंनिसो गोरोन्थि आरो एबसुफोरा अभारअल बर' हारिनि थाखायब्ला पार्टि मिटिंफोराव बबेबा केम्पेइनफोराव मानो थाफायो डिफेनाबोथ' थाफाथारो देग नुखानाय जों